खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ रुंसारि लहित चन्द्र ब्रह्म बाबानि सारादु खुंनायाव बाहागो लाहैदों एबसुनि माखासे बिबानगिरि रायजो राजाफोरा स्वरूप सृष्टि प्रसार संसद सा सानजा आरो रुंसारि लहित चन्द्र ब्रह्म बाबानि नखरा जथायै दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोनाब कामारपारा गामियाव बाबानि सारादुखौ खुंफुंनाय जालाङो। बिथां गेदेमा रुंसारि लहित चन्द्र ब्रह्मनि सारादुजोंनो लोब्बा लाखिनानै सर्बाधिनायक लहित बाबा बिसम्बि बेखेवनाय हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लादोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बे हाबाफारियावनो बाहागो लाबावो। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारी, चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप कुमार ब्रह्म आरो बिथांनि मावथि हान्जाफ्रा। बिथांनि थामहिनबा रुंसारि लहित चन्द्र ब्रह्म बाबानि सारादु खुंनाया दिनै मेहेरगोनाङै जाफुंलाङो। नैथि खौराङाव दङ थारैनो बिटिसि खुंथाय थामहिनबा हाग्रामा महिलारिनि सोरखार फैनायनि उनाव बिटिसिआव थानाय माखासे मोनद' हारिनि जनजातिफोरा खाबु मोनगोन नामा? बे समाव आसामाव सोलिबाय थानाय जनजाति थामहिनबा मोनद' हारिफोरा एसटि मर्यादा मोननांगौनि थाखाय दाबि खालामबाय थानायनि गेजेराव एबसुनि आफादगिरि थामहिनबा दिपेन बर'नि मोनसे खौरां मेला सोराङाव फैदों। आसामाव मोनद' हारिफोरनो एसटिनि मोनथाय होगोन होननानै बुंनायनि सायावनो मिरु एबसुनिफ्राय आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गोख्रों बिबुंथि होनानै मोनसे खौरां मेल लानायखौ नुनो मोन्दों, जेराव नोंथांमोना बेनि सायाव खोनासंलांनो हागोन मा बुंदों आरो बर'नि मा खहा जागोन। बिथाङा बे खौरां मेलनि गेजेरजों बुंदों, राजखान्थिनि प्लेटफर्माव थानानै दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोना एबसुखौ सोंखारिबाय थानाया हारिनि थाखाय दुखु गोनां आरो लाजिनांथाव होननानै दिपेन बर' बिथाङा बुंबावदों। लोगोसे बिथाङा मा बुंदों नोंथांमोना ससेब्लाबो खोनासंलांनो हागोन। मोनद' हारिया एडभान्स कमिउनिटि, बिसोरनि पपुलेसना माने लार्जार। दिनै आसामाव 40निफ्राय 45 लाख 14टा ट्राइबेल कमिउनिटि दङ आरो गोदानै जायफ्रा ट्राइबेल नागिरदों बिसोर जाबाय खमसे खम 1निफ्राय 1.5 कौटि। दा बेयाव 10% रिजार्भेशनाव जुदि माने 1.5 कौटि आरो 45 लाख जुदि 2 कौटियानो जुदि इनक्लुड जायोबा बेनि जि अस्तित्व एक्जिस्टिं ट्राइबेलनि अस्तित्वआ डाइल्युट जागोन, जोङो स्मेश जालांगोन। आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद, कोअर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम, 14टा ट्राइबेल जनगोष्ठीनि 19टा ट्राइबेल अर्गेनाइजेशन आरो ट्राइबेल संघ जों ज'है सिद्धान्त लाखानाय दङ जे कुनु बिनिमयाव कुनु कारनाव थाखानाय एसटिखौ खहा खालामनानै थाखानाय एसटिनि रिजार्भेशनखौ कन्स्टिटिउसनेल पलिटिकल राइटखौ डाइभार्ट खालामा डाइल्युट खालामनानै गोदानै जाहाथे एसटि होनाय जाया। बिथांमोना दिनै कन्स्टिटिउसनेल आरो पलिटिकल राइट बिदों, इकनमिक माने एडभान्समेन्टनि बाथ्रा, साख्रि बाख्रिनि बाथ्रा, बिथांमोननो मा स्टेटास होयो मा केटेगरि होयो भारत सरकार आसाम सरकारनि खोथा, किन्तु थाखानाय ट्राइबेलफोरनि एक्जिस्टिं ट्राइबेलनि कुनु खहा कुनु क्षय क्षति जायाबासिनो बिथांमोननो मा सलुसन होयो जोंहा बुंनो गोनां गैया, किन्तु एक्जिस्टिं ट्राइबेलनि खहा जानाय बा ट्राइबेल हिसाबै बिथांमोनखौ स्टेटास होनानै खहा खालामनायखौ जोङो गनाया। बे खोथाखौ CC2नि ट्राइबेल संघनि मजियाव सिद्धान्त लानाय दङ, भारत सरकारनिबो बुंनाय दङ। आरो मोनद' हारिनि जायफोर अर्गेनाइजेशन दङ बिथांमोनखौबो जोङो टाइम टु टाइम लोगो मोनोब्ला जोङो बुंदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे 2006 सनाव बेयाव जि बुंदों बे सिटुएशना आलादामोन। बे सिटुएशना जाहैबाय जे बिथांमोना बिटिसि एकर्ड जानायनि सिगां बड'लेण्ड आन्दलनाव कच राजबंशीयाबो बा आक्रासुआबो बा बिथांमोननि आफादफ्राबो मदद होदों, समर्थन होदों बड'लेण्ड आलादा रायजोआव बड'फानिफ्राय लानानै 2003 एकर्डसिम। आरो बै समाव निरेन राय बिथांमोनानो नेतृत्व लादोंमोन, बिश्वजित रायमोना नेतृत्व लादोंमोन। आरो बेखायनो मोनसे बुजाबुजिनि आधाराव थाखानाय एसटिनि खहा जायाबासिनो कच राजबंशीया मा मर्यादा मोनो बेयाव जोंहा बुंनो गोनां गैया होननानैसो एबसुनि बे माने बुजाबुजि आक्रासु आरो एबसुनि बै समनि आफादगिरि रोनगोरा नार्जारि आरो बै समनि आक्रासुनि आफादगिरि बिश्वजित राय बिनि गेजेराव मिउचुएल मोनसे आन्डारस्टेन्डिं जादोंमोन जे बर' आरो कच राजबंशी जिहेतु इन्डिजिनियास बिनि गेजेराव जाहाथे कुनु कनफ्लिक्ट जाया, जों कनफ्लिक्ट जानानै रायजो जानो नागिराखै, बेसो बिनि स्पिरिटमोन। आरो बे स्पिरिटआ स्पस्ट। किन्तु नैबे 2016आव बिटिसि काउन्सिला सरकारा जिखौ लिरनानै हरबाय बे एसे साननो गोनां आरो गिनो गोनांबो। कारन सरकार मोनसेया जेरै दा आसाम सरकारा
बै समाव तरुण गगैनि समाव लिरनानै हरदों जे माने ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्ट हिसाबै आसाम सरकारा एनअसि हरदों थाखानाय एसटिखौ खहा खालायाबासिनो भारत सरकारा मोनद' हारिनो माने मर्यादा होनांगौ होननानै लिरनानै हरदों थाखानाय एसटिखौ खहा खालायाबासिनो दा आथिखालनि गिबि मन्थ्रिया बुंबाय थादों जे थाखानाय एसटिखौ खहा खालायाबासिनो एसटि होनाया सम्भब नङा बेखायनो ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्टआ नभेम्बराव फैगोन आरो बिनि उनाव एसेम्ब्लियाव पास खालामनानै दिल्लीयाव हरगोन होननानै दा बेफोर खोथाफोरा माने कन्ट्राडिक्टरि बेखायनो बिटिसि काउन्सिला थांनाय 2016आव जि लेटारखौ भारत सरकारनो हरदों सोरबा सोरबा बुंनो नागिरो जे बिटिसिआ माने दावराव देख्रेब बिथाङाबो बुंदों बिटिसिआ लिरना हरबानो जाया क्राइटेरिया नांगोन माबा नांगोन क्राइटेरिया नांगौ बेखौ आरजिआइआ मिथिगोन हम मिनिस्ट्रिया मिथिगोन ओरै नोङो ट्राइबेल एफेयार्स मिनिस्ट्रिया मिथिगोन जों बयबो मिथिगौ क्राइटेरिया नांगौ किन्तु नोङो गावखौनो आत्मसन्तुष्ट लानायनि बाथ्रा गैया जों कुनु हारिनि बिरुद्धि नङा कुनु हारिखौ जों हिंसा खालाया कच राजबंशी आदिबासीजों जोंहा कुनु कनफ्लिक्ट बिरुद्धि गैया थांनाय समाव जि जालांबाय बिथांमोनाबो गावनि अधिकारनि थाखाय नांदों जोंबो गावनि अधिकारनि थाखाय नांदों किन्तु मोनसे सरकारा मोनसे काउन्सिला जाय सरकारानोखि बड'लेण्ड दाबिनानै बिटिसि मोनबाय बिटिआर मोनबाय मोनसे समाव बिएसि एकर्ड जाबाय दा बेयाव बिथांमोना अफिसियेल लेटार हरनायासो साननो गोनां जादों दा बिदि खेंफोरथिखौ बिथांमोना होगोन जाय सरकार सालायदोंमोन बै समाव जोंहा बिनि सायाव बुंनो गोनां गैया दा बेखायनो बेफोरखौ लानानै हारियाव कनफ्लिक्ट जानाङा हारिनि अस्तित्व थामोनथा रैखाथि जेखौ बड'फाया लुबैदों बड'फाया गेरेमसा हारि थानायनि बाथ्रा बुंदों आरो बे बड'लेण्डआनो बर' हारिनि भिटि बे भिटिखौ जोङो सोरबा माने बांलादेशिनो जों सोरबा माने नोङो इलिगेल एनक्रचारनो जों सोरबा गुबुन हारिनो जुदि जोंनि अधिकारखौ डाइल्युट खालामनानै जोंनि अधिकारखौ जोङो खर्ब खालामनानै जुदि अधिकार होनो नागिरोब्ला बिनि थामोनथा रैखाथिया मा जागोन दा बेयाव राजखान्थि जानाङा राजखान्थि गेलेनाङा आरो राजखान्थिनि प्लेटफर्माव थानानै दावराव देख्रेब नार्जारी बिथांमोना एबसुखौ आसि थुबाय थानाया बियो हारिनि थाखाय दुखुनांथाव लाजिनांथाव आरो जोङो बेखौ लानानै गोथौयै दुखु मोननाय फोरमायो आरो बिथांमोना बेफोर खोथाफोरखौ बेफोर नाटक आरो बेफोर लेथ्रा राजनितिफोरखौ दावराव देख्रेब बिथांमोना खालामबाय थानाया हारिनि थाखाय हारिनि अस्तित्व बड'फानि जे मान मर्यादा बड'फानि जे थामोनथा रैखाथिखौ जेब्लाबो आघात होयो आरो बे आघात होनायखौ जों मालाबाबो लुबैया हास्थाया आं बेखौ स्पष्ट बुंबाय गोजोन्थों। थामथि खौराङाव दङ मोनसे गिख्रंथाव जाथाय बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट बासा सनितपुराव जाब्रबथाय जादों दिनै फुंबिलि समाव सनितपुर जिल्लानि हेलेम मिसामारियाव बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट बासा जाब्रबथाय जादों खौरां मोननाय बायदिब्ला गहपुरनिफ्राय क'क्राझारसिम थांबाय थानाय बासा ब्रेक फेल जानायनि जाहोनाव लामानि डिभाइडाराव सौग्रावफैदों खाफाल मोजांदि बे जाथायाव रावबो दावबायारिफ्रा जेबो खहा जायासै एबा जोखोम जायासै होनना खौरां मोननाय जादों। सोनाब बेंगलनि गंसे देहा फाहामसालियाव सासे मेडिकेल फरायसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव साथाम सुबुंखौ हमदों कलकातानिफ्राय 170 किल'मिटारसो गोजानाव थानाय दुर्गापुरनि सभापुरनि साखाथियाव गंसे प्राइभेट मेडिकेल कलेजनि नैथि बोसोरनि सासे MBBS फरायसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव सोनाब बेंगल पुलिसा साथाम सुबुंखौ हमदों गुबुन सानैनि थाखाय नागिरनाया दासिमबो सोलिगासिनो जादों आरो जाथायनि बलि जानांनाय फरायसाया गुबैयै उड़िसानि जालेश्वरनि थागिबि होनना सुलुङाव फोरमायदों। बिदांस्रि मोसाहारिया ब्रैथि KIO नर्थ इस्ट जन केरेट चेम्पियनशिप 2022आव सिलभार मेडेल मोननो हादों 10 अक्ट'बर खालारनिफ्राय 19 अक्ट'बरसिम अरुणाचल प्रदेशनि इटानगराव खुंजानाय ब्रैथि KIO नर्थ इस्ट जन केरेट चेम्पियनशिप 2022आव चिरां जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशननिफ्राय बिदांस्रि मोसाहारिया सिलभार मेडेल मोननो हादों लोगोसे बिथाङा इन्टार जन केरेट चेम्पियनशिप 2022आवबो सायख'जाबाय होनना मिथि मोनदों। नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवे बिफान थामहिनबा NFR खुवानि थासारिखौ नोजोर होनानै 3 दाननि थाखाय गोबां ट्रेनफोरखौ केन्सेल खालामनायनि बाथ्रा फोसावदों। नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवे थामहिनबा NFR 1 डिसेम्बर 2025 खालारनिफ्राय 3 मार्च 2026 सिम 3 दान खुवानि थासारिनि थाखाय गोबां ट्रेनफोरखौ केन्सेल खालामनायनि बाथ्रा फोसावदों। बेफोर ट्रेनफोरा जादों फारियै ट्रेन नं 15903 डिब्रुगड़ टु चंडीगढ़ बेबादिनो 15904 चंडीगढ़ टु डिब्रुगड़ एक्सप्रेसआ 3 डिसेम्बर 2025 निफ्राय 1 मार्च 2026 सिम केन्सेल खालामनाय जागोन।
बेबायदिनो 1562 कामाख्या टु गया एक्सप्रेसखौ 1 डिसेम्बर 2025 निफ्राय 23 फेब्रुवारि 2026 सिम केन्सेल खालामनाय जागोन आरो 15619 कामाख्या एक्सप्रेसखौ 2 डिसेम्बर 2025 निफ्राय 24 फेब्रुवारि 2026 सिम केन्सेल खालामनाय जागोन। बेबायदिनो 15621 कामाख्या टु आनन्द बिहार टार्मिनेल एक्सप्रेसखौ 4 डिसेम्बरनिफ्राय केन्सेल खालामनाय जागोन। बेनि फैफिननाय समा 15622 आनन्द बिहार टार्मिनेल कामाख्या एक्सप्रेसखौ 5 डिसेम्बर 2026 निफ्राय 27 फेब्रुवारि 2026 सिम केन्सेल खालामनाय जागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।